BTCआव सिगिसग' गैला BPF दोलोनाव गणतान्त्रिक सुबुंधारा गैया सुबुंधारा खान्थिनि सायाव बिथांमोना फोथायनाय गैया बिसोरनाव माने मोनसे गणतान्त्रिक सिन्ताधारा बिथांमोनाव गैया सुबुंधारा खान्थिनि सायाव बिसोरहा बांद्राय गियान गैया BPF दोलोआ जुवा गेलेनानै सानफा हरफा गोदोसोनानै थाग्रा UPPL दोलोआ मोनसे गणतान्त्रिक सुबुंधारा खान्थियाव फोथायग्रा मोनसे हानजा बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों बाथ्राखौ UPPL नि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया बिनि अनगायैबो बिथाङा आरोबाव गोख्रों रावजों BPF खौ थांखिना बुंबावदों एरै UPPL दोलोआ सिगिनानै एबा बुनानै भट बिग्रा नङा आरो UPPL दोलोनाव हाथियार गैया आगोलनि सरकारा लाइमोनफोरखौ जौ जुवा आरो हाथियार लानो थाखाय नारसोमदोंमोन केम्प बानाय जौ जुवा आरो फेग्रा मुवा जाहोनानै लाइमोनफोरखौ आन्दायहोदोंमोन बेबादि थासारिखौ फोजोबथारनानै जों लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गोग्गो थासारि लाबोदों UPPL दोलोआ रायजोनि गेजेराव थानानै मेल मिटिं खालामनानै रायजोनि अननाय आरो बोर लानानै आरो बिथांमोननि गोसोखौ जै खालामनानैसो राजखान्थि खालामगासिनो दं बेफोर गोख्रों बाथ्राया राजु नार्जारिया दिनै 14 नं सिरांदुवार ब्लक UPPL नि मोनसे सावराय जुथुमाव बाहागो लानानै UPPL नि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव बेरफुसार बिबुंथिखौ बुङो आगोलनि दिनाव सरकारा जेब्लायबो लाइमोनफोरखौहाय हाथियार हमनो थाखाय माने नारसोमदोंमोन उग्रपन्थी संगठनफ्राव थांनो नारसोमदोंमोन केम्प बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दायहोदोंमोन फेग्रा मुवा बेसाद सोमदोंमोन उग्रपन्थी संगठनफ्राव थांनो नारसोमदोंमोन केम्प बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दायहोदोंमोन फेग्रा मुवा बेसाद जाहोनानै आन्दायहोदोंमोन दा जों बे कालचारखौ फोजोबथारनानै लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गोग्गो थासारि लाबोनानै मुलुग दरबाराव फेर मारिनो हानाय बायदि जों लाइमोन प्रिपेयार खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दं नोंथांमोननि बयनिबो हेफाजाब मोनोबा जोंनि मिशनाव जों साक्सेस जागोन सार BPF आरो गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा बुंसोबाय थायो जे UPPL दोलोआ मेल मिटिं खुंनानै समफोरखौ बारहोगासिनो दं बिसोरनाव माने मोनसे गणतान्त्रिक सिन्ताधारा बिथांमोनाव गैया सुबुंधारा खान्थिनि सायाव बिसोरहा बांद्राय गियान गैया खालि सिगिसग' बुनाय सोनाय दाबि धमखि बेखौल' बिथांमोना बुजियो जों जाबाय मोनसे गणतान्त्रिक बा सुबुंधारा खान्थियाव फोथायग्रा मोनसे हानजा जेब्लानाखि नोङो सुबुंधारा खान्थियाव फोथायगोन होमबा मेल मिटिं खालामनांगोन रायजोफोरखौ बुजायहैनांगोन रायजोफोरनि गोसोखौ जों जय खालामनांगोन होमबासो जों भट मोननो हागोन जोंथ' सिगिग्रा मानसि नङा बुग्रा मानसि नङा जोंनावथ' हाथियार गैया जों जाबाय सिम्पोल गरिब दुखिया न'खरनिफ्राय फैनाय जों माने लाइमोनफोर बा मानसिफोर जोङो सिगिसग' खालामनानै भट लानो हानाय नङा बे BPF निसो कालचार जोंनि कालचारा जाबाय रायजोनि गेजेराव थानानै रायजोजों मेल मिटिं खालामनानै रायजोनि साजेसन लानानै बिथांमोननि आशीर्बाद लानानै अननाय लानानै बिथांमोननि गोसोखौ जय खालामनानैसो जोङो राजखान्थि खालामगासिनो दं मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि न'खराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन